Hello everyone, welcome back to Sia Vlog. दिनैनि भिडिअ'आ अबेबा बेरायहैनाय बा माबा माबि संनाय मानायनि नङा. दिनै आंनि जा दख'ना एसे एनै दं बिनि दख'ना कालेक्सन देखायनो नागिरदों. जोंना केमेरा क्वालिटिया बारा मोजां नङा दे, थेवबाबो फ्रेस नुयो. रुम सिङाव बारा मोजां नङा, थेवबाबो देखायनोसै आरो. आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन. दे होमब्ला आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांदो. नै जोंना मामिया खानाय सिनजाबाय, थाखि जाबाय. खानाय सिननाय भिडिअ'खौ लाबोनो हायासै, मानो होनबा खानाय सिननाय टाइमाव रावबो भिडिअ' खालामनो मानसि गैयामोन, ओंखायनो खालामनो मोनासै खानाय सिननायखौ. होमबा जों दख'नाखौ देखायलांसै गांसे मामिजों आंजों. नायबाय थादो नोंथांमोना. मामि खानाया बोरै सना? सिया खानाय रज'फिनबा साइज नुसिगोन ना सना? दाबो किउटखौनो नुखायो, किउटआलाय गाखोजोब्बायसो नै बिमानि दख'नायाव बेहा. होमबा आं गांसे देखायलांसै, नायदो नोंथांमोना. बारा दामनि गैया आंना, ओरैनो खमनिल'सो, थेवबाबो देखायनोसै. दा एसे एनै दङ. नै रेड कालारनि खम दामनिबोसो आंनिया. रेड कालारनि बे ओमफ्राय लरेक्सनि, नै लरेक्सनि. आंनाव बांद्राय येल' कालारनि गैया दख'नाया, मानो होनबा बारा मोजां मोना येल' कालारखौ. ओमफ्राय नै माइदिनि, नाय बे मोजां मोनथारो आं बेखौबो, कालारखौबो मोजां मोनो आं. ओमफ्राय नै आं गाननायजोंनो सेम एखे, आं गाननायजोंनो आइ लाबोनायमोन नैबेबो एखे. नै गानाखैमोन आं बेखौबो, आं गाननायखौबो दिनैसो गाननाय. बैहा कालारिंसिन ना? कालारिंसिन, औ बे कालारिंसिन, बेखौ मोजांसिन नुदों. आरो एखे दंबावो नै गांसे, बेजोंनो गांथाम दं बिदियानो. ओमफ्राय बेनिफ्राय सेम जोब आगराबो ना? सेम आगराबो सेम. ओमफ्राय नै अरेन्ज कालारनि नैबे, नै बेहा सिनो नायलाय, उन्दुलागासिनोसो नै बेहा. ओमफ्राय नै ब्लु कालारनि मोजांथार, बेबो आंनि फेभरेट. बेबो ओमफ्राय नैबे न'आव दानाय, आनै दानाय, बेयो जोंनि आनै दानाय बे. ओमफ्राय नै बे ब्लेक कालारनि मोजां मोनो आं बेखौबो. सिम्पोलसो आंनाव, आं बांद्राय डार्क कालारखौ मोजां मोना आरो. आंना कालारा लाइट जाजोबनांगौ. बे येल' कालारनि मोजां, बेबो बङाइनि आइ हरनायमोन बे. नैबे दाख्लै बायनाया नुखादोंना नोंसोरो? भिडिअ नुखादों जानो हागौ दाख्लै बायनायखौ. मोजांथार बेबो. नैबे ओरैनो खम दामनिसो, थेवबाबो देखायबाय नै खम दामनिसो बियो. बेबो बे ग्रिनजोंनो सेम दामनि, बेबो खमनिसो. बेबो ब्लेक कालारनि, नै बेबो ब्लेक कालारनि. आं सिख्लायाव गानलाबायदोंमोन आरो. ओमफ्राय नै पिंक कालारनि, बेबो पिंक कालारनि. नै आगरा लाइट ग्रिन दङ, येल' दङ, ओमफ्राय नै माबा व्हाइट कालार दङ पिंकआव. नै बेबो येल'. आं बारा मोजां मोना येल'फोरखौ, येल' कालारनिफोरखौ. ओमफ्राय नै बेबो अरेन्ज बेबो. ओमफ्राय नै पार्पल, आंनि फेभरेट कालार पार्पल. बेबायदियानो मेरला थागोन दे आंनाव. नै बेलाय बेबायदि कालारनि बिराद मोजां मोनो आङो. नै माइदिनि, बेबो नै पार्पल. आं मोजां मोनथारो पार्पलबाथाय. पार्पल जोबगासिनो, पार्पल. दाहाय खनसै. ओमफ्राय नैबे नै एसे फुराना जाबाय, आगोलनि टाइमावनो बायनायमोन. एसे फुराना जाबाय नैबेयो, बिराद खेवनानै नैबे बिनि साद्रि
ओमफ्राय बेजोंनो एखे दंबावो गांसे लाइट ग्रिननि लाइट ग्रिननि बिनि साद्रिया नैबेलाय लाइटनि साद्रिया ओमफ्राय नै मा कालार होनलाय बेखौबा बेबो जा मोजां आंथ' पिंकसो होनो बेखौ आवजार कालार ना माबा होनो बर'आव दानायसो आरो बेबो न'आवनो दानाय बिमामोन दानाय जोंनि हजोंनि आइमोन दानाय ओमफ्राय नै ब्राउन कालारनि बे येलो नै येलो कालारनि नै ब्लु कालार ओमफ्राय नै ग्रीन कालारनि बेबो येलो कालार नै सरगम कालारनि बेबो मोजां बेबो खम दामनि बेसो आंनाव दाम गोसानिखौनो दासो आं गांफा गांनै कालेक्ट खालामहांदों आरो नै अरेन्जनि बेबो ओमफ्राय गांसे गांनै एसे दामनि दं आरो दासो कालेक्ट खालामहांदों र' देखायनि आं नै दा मोजां मोननानै लाबोदों आङो बेखौ बिनि साद्रिया बिराद मोजां मोनदों आं माबा लादोंमोन बियो बेसेबांमोनथाय 2000 बेसेबांबा 2500 मोनदां बावबाय आं नै आगोल सिख्लानिमोन बिमा बायनाय एसे फुराना जाबाय बेबाबो देखायबाय आरो बिनि साद्रिया बेलाय माबायदि नुदों नोंथांमोना खिथाहर कमेन्टआव जाब्बा जुब्बासो आंनि दख'ना कालेक्सना जानला मोनलासो ओमफ्राय नै बेखौ जा मोजां मोनोमोन आं बिनि साद्रिया नैबेलाय साद्रि बे ओमफ्राय नै एसे फुराना जाबाय बिसोरो आवगोलनि टाइमनिनोमोन गांसे दंबावो फुराना जाबाय बेबो देखायबाय ओमफ्राय न'आव दानायखाय देखायनो नागिरदों आरो आं बिसोरखौ जोमग्राखौ जोंनि बिमायानो गावनि आखाइजों दानाय आरो बियो नै माबायदि नुदों लोगोफोर खिथाहर कमेन्टआव जोंनि बिमा दानाय आरो बियो आइ दानाय नैबे बायनायसो नैबे गांसेया नैबेबो बिमा दानाय बेबो नैबेबो दानाय ब्लेक कालाराव आगरा व्हाइट कालारनि आरो दानाय बेबो नैबे गांसेयाबो बायनायसो बेबो बायनायसो होमबा बेखिनियानो आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, कमेन्ट खालामदो। दे बिदिब्ला बाय बाय।